दे खेबसेबाव दे हाय लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय आरो जोंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय जों दिनै कपाटि थांनो नागिरदों आंजों लोगोसे दङ फंबाय जारा निजोम जारा आरो लोगोसे दङ रिंसार फंबाय जों दिनै बाइकजों थांगोन जोङो मोनसे खामानि लानानै थांगासिनो दङ नायलांबाय था लोगोफोर जों कपाटियाव मा नुयो बेखौ एसे दिन्थिनो नाजानोसै जोबजासिम नायदो जोबजासिम स्किप नाय खालामालासिनो दिनथारनाङा जों आरो बेजों आंजों दिनै फार्स्ट बिथांनि चेनेलाव फार्स्ट ब्लग बेखायनो फार्स्ट ब्लग माने बेखायनो नोंथांमोनखौ नायनो आं खावलायबाय आरो मेथाइबो खनगोन जों फंबाय रिंसारा बिराद डेन्जार खनो बे देखायलांनो नाजानोसै जों मा नुयो नोंथांमोननोबो देखायनोसै होमबालाय थ'दो लोगोफोर नायलांबाय थादो रेस्ट लाबाय सोरबाया साननो हागौ लामाया मासि गाज्रि होननानै बबेबा बिराद गोथौ गामिनि लामा साननो हागौ नाथाय बियो माने जों दिनै माने जोंनि मेन लामाजों फैयाखै माने बारस'नाय लामा माने माथावरि जे बुङो इरिगेसन केनेलजों फैदों इरिगेसन केनेलनि लामायाथ' एसेबाबो गाज्रि जाखायो नालाय जों बेजों फैदों बारस'नानै जों माने दिनै फैनो लुगैनानै फैदों आरो लामा मोजांथिं थाङाखै जों कपाटियाव मानि थाखाय थांनो नागिरदों बेखौ एसे खोन्थानोसै माने आं मोनसे माने मा होनगोन बेखौ मोनसे पार्सेल अर्डार होनाय दंमोन बेयो माने मैयानो सफैबाय मैया लायनो मोनाखै माने बे पार्सेला जाहैबाय सारप्राइज मोनसे पार्सेल होननानै बुंजायो आं माने न'आव खोन्थायाखै माने अनजिनो खोन्थायाखै आरो दा अनजिनिनो थाखाय बिहरदों मोनसे जिनिस दा बेखौ नोंथांमोना माने उनाव माने पार्सेलखौ जों जेब्ला मोनगोन अब्ला नुगोन जों साथामजों फार्स्ट नायनाय जागोन आरो माने फार्स्ट नायनाय माने हयथ' बेनोसो दिन्थिनाय जागोन माने गिफ्ट आरो बेखौ जेब्ला होगोन अब्ला नुगोन जों नुगोन आरो बै समाव पार्सेला माने पार्सेला सारप्राइज आरो कपाटिया जोंनिफ्राय बांद्राय गोजान नङा 7 किल'मिटारल'सो जायो 7 किल'मिटार जों थाब सहैगोनखायनो माने गेजेराव एसे रेस्ट लादों आरो रेस्ट लानानै जों एसे रायलायबाय नोंथांमोनजोंबो सावरायबाय मोसौआ जिगेरनाय हला दा मोजां नायलांबाय थादो न जोंबो थांबाय थानोसै ना गोरोन्थि निमाहा बिनो थाबाय बयखौबो आंबो बिबाय ना सिंगि बायदि दावबायलांदों नोंलाय रथुलायनानै आं मोनसेलायदो ना सिंगि बायदि दावबायलांदों नोंलाय रथुलायनानै आं मोनसेलायदो नागिरनो थांब्लाबो थरन गैया लोगो मोनोब्लाबो सम गैया ना मानसिखौनो हमनो हागोन होननानै आंबो थांफानि नेथ'नानै आंबो थांफानि नेथ'नानैसे आंनि हिन्जावा ब्लेक बिउटि आंनि हिन्जावा ब्लेक बिउटि आयो बियो पाका 5 केजि पाका 5 केजि मा नागिरदों नानि गोखा गोखै खादों अखा हाबाय लोगोफोर नै जों लामायावसो थाबथाथ'नांबाय गस्लाया सिजोब्बाय नै ज्राव अखा हायाव थिं सान्दुं गोसायाव जौ रोसि लोंनो होनाया दाउला खासि जानो होनाया रंजा थांबाय थानायावनो अखा हाना होना थाथ'नांबाय ज्राव अखा हानायाव थिं सान्दुं गोसायाव अखा हाना होनायाव कपाटि थांनो ओंखारनाया लामा गोदान बानायहांबाय थादो गुवार जाजोबसिगोन
फाइनालि जों जायगायाव सफैबाय आंनि जितु पार्सेल बे पार्सेलखौ नैबे फंबायानो लाखिना होदोंमोन बैयो बे फंबाया बर' रोङा बिसोरो हारसासो दा बे दखानावनो आं लाखिनो होदोंमोन बिथांमोना लाखिना दोनबाय दा आं लाखिगोन थेंक इउ पार्सेला बेनो माने नैबे जोंहा आदै माने आंखोला लाखिना दोनदोंमोन पुरा बर' अসমীয়া নাজানে बर' নাজানে সরি অসমীয়া হয় তেখেতে মানে মোৰ পাৰ্চেলটো ৰাখি থৈছিলে ইয়াৰ কাৰণে মানে খুৰাক ধন্যবাদ জনালোঁ মানে একচুৱেলি মানে ডাইৰেক্ট ফোনতহে মানে কৈ পেলাই ৰাখিব থৈছিলোঁ মানে কৈছিলোঁ খুৰাক খুৰাই মানে ৰাখি থ'লে ইয়াৰ কাৰণে বৰ বৰ ধন্যবাদ दायो पार्सेलखौ मोनबाय लोगोफोर दा बे जाबाय सरप्राइज माने आं अनजिनो होनो बिहरखोमानाय मोनसे माने सरप्राइज जिनिस दा बेखौ आं खोन्थाथ'ला आं जेब्ला बेनो होगोन अब्ला बेखौ खोन्थानाय जासिगोन आरो आं होबानो नुखासिगोन नङा होमबा जाखांबाय फैसा होदों वान माने 45 जाबायमोन थाइबारिया होबाय दखानिया खनसेनो बुरजा जाबाय नालाय बेनि थाखाय खोमा थ' मोनसे दे होनबालाय आइ सुक्रा थेंक इउ हा फैदो सामसे कपाटिखौ नै कपाटिनि पान जानोसै आङो जोङो दायो नै न'आव सफैफिनबाय दा नैबे फंबाय सानैयाबो थांसिगोन आरो रौतायाव थांनांगौ दङ बिस्रा होमबालाय दा हाबायाव थांसै हाबायाव लाखिदो बाजैनो होनो दे दा थांफाना होनायनि थाखाय थेंक इउ होनबाय सानैखौबो मस्ट वेलकाम औ दे होमबालाय ना थांबाय थादो बाय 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 लोगोफोर मटुनि सारप्राइजआ न'सिम मोनफैबाय दख'ना आरो दख'ना गुफुर मोजाङानो मोनदों थेंक इउ मटु वेलकाम आइखौ हमनांगौ नांगौ नामा दे हाय आइसमान बाबा मोजां बोरहोरा आइसमान थेंक इउ मटु आरो बैसागोआव 10,000 नि 15,000 बाबरे गांनैल' मोनबानो जागोन दे थेंक इउ जाबाय जि गुरलायलायदोंखाय नै आङो जायग्रुंग्रुंनो इमान गोजांदोंहाय न' गोजांनाया बारा जाथारदों आंथ' जाब जि जोमनासो थाखायो This is funny. Blouse mesti. Ini dखनाया बेनो लोगोफोर बिराद माबा गोबाबाबो मोजां नायनो समायना Wow. समायनायानो मोजाङानो दे मोजांखौनो नुदों खैटाकानि 2000 ओमफ्राय नैबेयो फास्रा ब्लाउसखौलाय देखायबाय जय gwdani
जय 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 हिन्जाव गोदाननि जय जाबाय ब्लगाथ' मुतुनिसो नालाय ओमफ्राय फोजोबनायावबो मुतासो फोजोबनांगोन माबायदि मोनखो केकखौ मोजाङानो आरो लाबोबाव मोजाङानो लाबोदावनानै दानाबो जारलासो जाबाय लाबोबावनो नोंना खानाया मानो इदि जादों जायोलै माय साइसनि लाब्रा साइज बोख्लायनाङा आयौ बिदि जाबाय बांद्राय जाबाय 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 दे जायफ्रा दिनैनि ब्लगखौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय साबायखर जायफ्रा आंनि दिनैनि बे थार्ड ब्लगखौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय साबायखर आरो मा होनोमोनलाय मुता बुंनो हालानो लोगोफोर आं बुंनानै होनोसै जायफोरा दिनैनि बे मुतुनि थार्ड ब्लगखौ जोबजासिम नायबाय नायनायनि थाखाय मुता बिराद गोजोनबायनो ओमफ्राय नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ एसे लाइकफोर खालामनानै हरदो मुतुनि थाखाय आरो कमेन्टफोरबो खालामनानै हरदो शेयार खालामाबाबो जायो आरो चेनेलाव सोरबाया गोदानब्ला चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय जय दख'ना गोदान मोननायनि जय रानि ओरै खनसे नायलाय र' फैगासिनो मामाया